इलेक्शन समाव थाइसे थाइनै फैसा लानानै पकेट बुंहोनाया एसेबांखिनि गेदेर खोथा नङा किन्तु 5 बोसोर बिसोर रुल खालामगोन नोंनि सायाव आरो बे 5 बोसोराव नोंनि एरियायाव नों जेबो डेभलप मोनाब्लाथाय पलिटिक्सखौ पलिटिक्स हिसाबै गेले बेबाराव सोर देरहागोन नोंथांमोना एसे सानै हयै कमेन्ट खालामबानो जाबाय BPF देरहागोन ना UPPL देरहागोन सलगोफोर फैफिनलायबाय गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों दिनै जों रायज्लायगोन फैनो गोनां BTC इलेक्शननि सायाव बेनि आगोलावनो नोंथांमोननो बुंनानै होनि जों भटखौ मानो थाखाय होनांगौ आरो जोंनि गासैनिबो बयनिबो माने मोनसे भट होनाया जोंनि गासैनिबो फंडामेन्टेल राइट्स आरो बे राइट्सखौ जों इउज खालामनानै जों जोंनि फैनो गोनां गभर्नमेन्टखौ जों सायख'नो हायो नाथाय भट होनायनि सिगाङावनो नोंथांमोना नायग्रोनो लाग्रो बबे मोनसे पार्टिया जोंनि थाखाय डेभलप लाबोनो हायो भट होखांनायनि उनाव बिदि बुंनाङा जे बिसोरो कारजों बेरायो जों साइकेलजों बेरायो बेनि आगोलावनो नोंथांमोना चान्स दङ माने भटखौ नोंथांमोना मोजां केन्डिडेटनो होबानो जाबाय फार्स्टआवनो मोजां सायख'ना लाग्रो बेनि उनाव भट होना हो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जों गोबां खोथा रायज्लायगोन किन्तु आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ मिन्थिहोग्रोनो गोसो जादों जे जोंनि भारतआव फार्स्ट लकसभा इलेक्शना माब्ला जाजेनदोंमोन माने गिबि खेबनि थाखाय माब्लानिफ्राय स्टार्ट जादोंमोन बेखौ आं बुंगोन आरो सोर देरहादोंमोन बेसेबांखिनि मासि लानानै देरहादोंमोन आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायग्रोनो नागिरदों माने नोंथांमोननो माने मिन्थिहोनो गोसो जाग्रोदों आरो जोंनि भारत हादरनि गिबिसिन लकसभा इलेक्शना 25 अक्ट'बर 1951 मायथाइयाव जादोंमोन आरो बेयो माने बेनिफ्राय प्रसेस जादों आरो बेनिफ्राय नोंथांमोननो बुंनानै होनि 21 फेब्रुवारि 1952 मायथाइसिमावसो बेयो जोबहैदों माने मास मोनब्रै सोलिदों फार्स्ट समाव लकसभा इलेक्शना बे समाव जोंनि भारत हादरनि पपुलेसना 34 करोड़मोन आरो बेनि गेजेरावनो भट होग्राफ्रा जायबा भट होदोंमोन ना बिसोरो 17 करोड़आल' भट होदों 34 करोड़निफ्राय माने माखासे उन्दैफोरा होनो मोनाखै नालाय बेनिखायनो 17 करोड़ मानसिया भट होदों आरो बे फार्स्ट सममोन मास मोनब्रैहालागै सोलिदों फार्स्ट इलेक्शना आरो बे 1952 मायथाइनि इलेक्शनाव सोर देरहादोंमोन बेखौबो बुंनानै होखादोंसै आङो कंग्रेसआ देरहादों बेसेबांखिनि मासियाव देरहादों आं नोंथांमोननो बुंनानै होनि टटेल 489 मासिनि गेजेराव बिथांमोना 364 मासि मोननानै देरहादों कंग्रेसआ बेनिफ्राय CPI बिथांमोना 16 मासि मोनदों ससियलिस्ट पार्टिया 12 किसान मजदुर प्रजा पार्टिया 9 मासिजों देरहादों आरो बायदि बायदिया माने 88 जों माने बेयाव दखल खालामनो हादों आरो थेवब्लाबो नोंथांमोननो बुंनानै होगोन आङो दा जेरै सोलिगासिनो आगोलनि बायदिथ' नंला नालाय माने दा एसे गोबां डेभलप जाबोबाय भट होनायफ्राबो माने एडभान्सबो जाबाय बेनि गेजेरावनो दा BTC इलेक्शननि सायाव जों फंनैसो रायज्लायदोनिसै भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोननो मोनसे खोथाखौ बुंनानै होखानि गोबां मानसिफोरानो आंनि भिडिअखौ नायबाय थानानै मोजां मोनो जानांगौ किन्तु चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावदों बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय अब्लासो नोङो आंनि फैनो गोनां भिडिअखौ नुगोन जुदि नों साबस्क्राइब खालामना लायाबाथाय माने आं माला भिडिअ आपल'ड खालामफिनगोन नोंथांमोना जेबो नुफिननाय नङा नागिरना मोननाय नङा आरो आं गोमाना थाहैगोन होननांसिगोन बेनिखायनो साबस्क्राइब खालामना ला दाखाल बावैबो बुंदोंमोन आं साबस्क्राइब खालामना ला आंनि चेनेलखौ गोबां मानसिफोरानो खालामदों मोनसे भिडिअनि गेजेरजों 2000 जन मानसिफोरा साबस्क्राइब खालामदों ओरैबायदि मोजां मोनदों आङो जोङो 4000 नि खाथियाव थांगोन होननानै बुंदोंमोन दाखालिबो साबस्क्राइब खालामबा किन्तु आं दा 4000 खौ बारनानैबो 5000 खौ बारबावबाय स' थेंक इउ स' माच बिदिनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोनाथ' बे साननैसोनि गेजेराव नुखाबायानो BTC इलेक्शननि थाखाय गोबां दावराव दावसि सोलिनाय नुबोगासिनो सोरनिबा न' बुख्रेबहैनाय सोरखौबा केस होनाय सोरनिबा फिरफिला सावनाय माने बायदि बायदि आरो गोबां दावराव जादों गावसोर गाव एना एनि जालायदों ससियेल मिडियायाव बै पार्टिनिया बै पार्टिखौ बुखिलायदों आरो सोरबा कमेडि सोरबा सिंगारफोरा बैजों बा बैजों जइन जाहैदों नोंथांमोनाथ' नुखाबायानो बेनि गेजेराव जों दिनै गोबां खोथा रायज्लायगोन फार्स्टआवनो आं नोंथांमोननो बुंनि नोंथांमोना गोसो खुसि बायदियै सोरनो भट होनो गोसो बेखौ भट हो आगोलावनो आं नोंथांमोननो बुंखादों भिडिअनि आगोलावनो फार्स्टआवनो बुंनानै होखादों जे बबे मोनसे सरकारा जोंनि थाखाय मोजां जागोन बेखौसो सायख' होननानै बुंखादोंमोन आं नोंथांमोनाथ' गोसोआव दंखायोआनो जानांगौ आं दासो आगोलाव बुंनानै थांबाय बेनि गेजेरावनो नोंथांमोना माने गोबां बयनाबो बेलेग बेलेग आलादा आलादा जेरै नोंथांमोना सोरनिबा पार्टिजों सोरबा जइन जाहैदों बैनिफ्राय बायनानै बैयाव फैदों बेखौथ' नुखादोंना सोरबा सोरबा प्रफिटनि थाखायबो जायो गावबा गाव माने आंनि पकेटआ बुंबानो जाबाय
जों डेभलप नाया सोरबा नोंथांमोनाथ' मिथिखायोआनो आं डेभलप नाया आंनि पकेटआ बुंबानो जाबाय इलेक्सन समाव उननि खोथासै बिदिनि थाखाय माने गोबां मानसिफोरानो पार्टी लाना पार्टी सोरखौबा सापर्ट होयो दै खिन्थु नोंथांमोना गावनो सानना नायबानो जाबाय नों इलेक्सननि साननैसो थाखायल' नोङो पकेटआ बुंगोन खिन्थु नोंनि फैनो गोनां नोंनि रायजोफोरनि थाखायबो नों एसे सानबानो जाबाय इलेक्सन समाव थाइसे थाइनै फैसा लानानै पकेट बुंहोनाया एसेबांखिनि गेदेर खोथा नङा खिन्थु नोंनि मोनसे जायबा नों पार्टी सायख'गोन ना बे नोंना देरहाबाय सानना ला नों साप'ज देरहाबाय खिन्थु 5 बोसोर बिसोर रुल खालामगोन नोंनि सायाव आरो बे 5 बोसोराव नोंनि एरियायाव नों जेबो डेभलप मोनाब्लाथाय नों उनाव आरो खन्थाइलायगोन जे बेनो आं मानो भट होफ्लांखो बेनिखायनो नोंथांमोना सानना ला माने फार्स्ट समावनो थाइसे थाइनै फैसा मोननाया गेदेर नङा माने बे दा इलेक्सन समावथ' गोबां फैसा मोनोना गोबां मानसिफोरानो माने जायबा एसे गोरों बिसोर एलु एला गोबां फैसा मोननो हायो बे साननैसोनि गेजेराव खिन्थु 5 बोसोरनि गेजेराव जे नोङो माने डेभलपमेन्टखौनो मोनाबाथाय नोंनि एरियायाव मेना जाहैबाय गावनि एरियायाव डेभलप मोननायासो नों हारसिंनो थाइसे थाइनै फैसा मोनजानानै डेभलप जानाया बे डेभलप जानाय नङा जेब्लानोखि एरियाया डेभलप जाया अब्ला नोंबो माने डेभलपआव फैनो हानाय नङा जेब्ला नोंनि एरियाया डेभलप जागोन ना अब्लासो माने बयबो नोंल' नङा नोंबो डेभलप जागोन नोंजों लोगोसे नोंनि एरियानि मानसिफ्राबो डेभलप जागोन अब्ला नोंथांमोना साननानै बेसेबांखिनि आवगायगोन जुदि नोङो मोजां केन्डिडेट सायख'योब्लाथाय बे समाव नै बे समखौ होनदों आङो बे समा बे साननैसोनि समा बेनिखायनो नोंथांमोना जा हायो मोजां केन्डिडेट सायख' थाइसे थाइनै फैसाया बे साननैसोनि गेजेराव गेदेर नङा लोगोसे आरो नोंथांमोनाथ' नुखाबायानो दं दा मिटिं समाव माने बिसोरो गोबां रायजो राजाफोरखौ नागिर फैयो बहाबा माने नोङो सानसेबो फैफेरा जायगायावबो बिसोरो फैगोन दे माने सानफ्रामबो मिटिं दाउटिं खालामबाय थागोन आरो खिन्थु बिसोर जेब्लानोखि माने मिटिङा माने जोब्बाय आरो इलेक्सन जोब्बाय पार्टीफोरा देरहाबाय बबेबा मोनसे पार्टीया देरहाबाय डाइरेक्ट मोनसे पार्टीखौ नाम लानानै बुङो आङो बबेबा मोनसे पार्टीया देरहाबाय दा देरहानायाथ' देरहाबाय जों बयबो भट होनानै देरहाबाय खिन्थु जोंनोथ' दा जायगायाव डेभलप नांगौ अब्ला जों थांसिगोन बयबो लैहोर थांसिगोन सार जों नोंथांनो भट होदोंमोन इलेक्सन समाव एसेबांखिनि जों खस्थ' खालामदों मिटिं दाउटिंफोरावबो जोङो बेरायफादों आरो जोङो माने गोबां मानसिफोरानो रायजो राजाफ्रानो नोंनोनो भट होजोबदों दा जोंनि एरियायाव जोंनो डेभलप नांगौ माखासे जोंनो बे माबा मोनसे गामियाव बिनाय थायोना एरियाफोराव माबा मोनसे डेभलपनि थाखाय बिनाय थायोना बयनाबो आलादा माने डेभलपखौ बिनो थांबाथाय बिसोरो गैया मा खालामो न'आवनो गैया होनना बुंगोन माने बे जे जायगायाव दङ मानसियाथ' अफिसावनो दं थेवब्लाबो माने सारा अफिसाव गैया होननानै बिसोर थगायहरगोन आरो बिसोरनि पिएफोरा जेनेबा पैसा आरजा पिएफोरा थगायहरगोन आरो जे सारा अफिसा गैथ'वा दा बा गाबोन फैगोन बा समफोर फैगोन दस्रायाव थांथ'ना दं माने आरो सोरखौबाथ' जेबो केयारखौनो खालामनाय नंला जे जोंनो सार बेसेबांखिनि जायगायाव माने हा गारनांगौ बायदिसिना बेयाव डेभलप होनांगौ पाका लामा लाबोनांगौ बेफोरनि खोथाखौ रायलायोबाथाय माने जेबो औ जागोन बे आं बानायना होगोन माने खालि औवानो थागोन खिन्थु माने नोंखौ जेबो रिसपन्स मोजां होनाय नङा आरो मोनखांनायनि उनाव माने गोबां नुनो मोनगासिनो नोंथांमोनाबो आगोलनिफ्रायनो बेनिखायनो मोजां सरकार सायख' आरो नोंथांमोना बुंनानै जोंनि बे बिटिसियाव बर'नि बाहेरा जुदि सोरबा हाबोबाथाय गासैबो धंस' होननानै सानना लाखा बेनिखायनो दा जोंनि बर'नि मोननै पार्टी दं आरो जानो हागौ आरो गोदान फैदों नामा आं बेखौ मिथिथ'वा खालि आं मोननै पार्टीखौल' मिथियो जिखिजाया नोंथांमोना सायख'बानो जाबाय आरो मोनसे बर'नि गेजेरावनो सायख'बानो जाबाय बबे मोनसे सरकारनो होयो नोंथांमोननि खोथासै भट होनाया बयबो गावबागाव आं बुंखादोंना बे गावबागाव मोनसे राइट्स दं आरो बे राइट्सखौ नोङो माने आं जे बै सासेनो होथारनांगौ बिदि बुंबाबो माने सोलिया बेयाव आं बुंनोबो हाया नोंनि भटखौ नों होगोन नों सोरनो होयो नोंनि खोथासै बे मिनिस्टारफोराबो सम नायनांगौ जोंखौ फार्स्ट समाव इसेबांखिनि नागिरना फैयै जोंखौ एसेबो नायथ्राना लास्ट समाव देरहाबाथाय लंकायाव थांबाथाय राबन जायो होननायफोरा माने जेरावबो सोलियो आं दाखालि बावैफोरनि भिडिअफोरावबो बुंगासिनो लंकायाव थांबाथाय राबन जाहैयो होननानै माने नै बे खोथायावबो सोलियो आरो ओमफ्राय गोबां नुनो मोनदों गोबां डेभलपबो लाबोदों आगोलनि पार्टियाबो लाबोदों गोदाननि पार्टियाबो लाबोनायाथ' लाबोदों बयबो लाबोखादों एसेब्लाबो खिन्थु बिटिसिनि एरियानि मानसिफ्रासो मिथिगोन आरो बेसेबांखिनि डेभलप नांबावगौमोन जों नुनायाथ' एसेबाबो नुदों माने डेभलप जायाबो नङा बिटिसि एरियाफोरा एसेबाबो जादों माने एसेबांखिनि अभार नङाबाबो एसेखिनिया जादों आरो जानाया
माबा थेवबाबो नोंथांमोना मिथिगोन मोजांनो बबे सरकारखौ नोंथांमोना एबार खेबसेयाव सायख'नांगौ। नाथाय आं नोंथांमोननो बुंनो सानो जायबा आं फार्स्टआव मोनसे खोथा बुंदोंमोन दावराव दावसि सोरनिबा न'आव थांनानै देख्रुबनाय मानाय सोरखौबा केस होनाय बेफोरखौ माने एसे खमायब्ला मोजां आरो मानो होनना बुंबाथाय दा जोङो इलेक्सननि समावल' आरो बर'जों बर'नो जुदि एसेबांखिनि एना एनि जायोब्लाथाय खौसेथिया माला फैगोन होननाय खोथाया आगोलनिफ्राय सोलिगासिनो ना खौसेथियानो गैया दासिमबो खौसेथिया माला फैगोन होननाय खोथाया माने एसे उनावबो बुंजाबाय थागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना माने दावराव दावसिफोरखौ एसे खम खालामनायखौ मोजां मोनो पलिटिक्सखौ पलिटिक्स हिसाबै गेले एसेबांखिनि अभार उपद्र खालामनानै माने गेलेयाबाथाय मोजां आरो माने एसेबांखिनि जों नुबाय थायो नालाय एसेबांखिनि जों बाहेरायाव थायोब्लाबो BTCनि बाहेरायाव दंब्लाबो जों माने मोजां नुहुरा मानो होनना बुंबाथाय बर' नालाय बर' बिदा फंबाय होननानै जोङो मानिलायो नालाय आगोलनिफ्रायनो आरो मानिखानांगोनबो जों जेराव खना गला माने जेरावखि थाया मानो जों बर'जों बर' बिदा फंबाय मालाबाबो जों बेलेग जानो हाया बेनिखायनो जों नांलायनायफोरखौ नुब्लाबो माने जों BTCनि बाहेरनिफ्राय एसे बोरैबा नुहुरो बेनिखायनो नोंथांमोननो आं बेखौ एसे बुंनानै होदोंमोन बेनि गेजेरावनो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो सेलिब्रिटिफोरखौबो आं बुंनानै होगोन आङो जायबा माने फेस भेलु गोनां आरो फेस भेलु गोनां मानसिफोरा माने एसे पपुलार मानसिफोरा ससियेल मिडियानि बिथांमोनाबो माने पार्टि बाय पार्टि लानानै सोरबा सासेया सोरबाजों हाबैदों सोरबा सासेया सोरबाजों हाबैदोंना बेखौबो बुंनानै होगोन आङो जायबा जोंनाथ' पार्टिया मोननै जाना दं आं नोंथांमोनाथ' आंखौ नायो माने आंनि भिडिअखौ दा नायगासिनो दंना नोंथांमोनाथ' सोरबा माने नायबाबो सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोनादे जेनेबा नों आंनि भिडिअखौ नायबाय दं नों मोजां मोनग्राखौनो बुंगोन आङो जायबा आंखौ मोजां मोनो नों आंनि भिडिअखौ नायबाय थायो आंखौ मोजां मोनो पार्टिया मोननै दा आङो बे मोनसे पार्टियाव जइन जाहैबाय दा सापर्टाराबोथ' बेनिबो बे पार्टिनिबो दं बे पार्टिनिबो दं दा आं बेयाव जइन जाहैबाय दा नोंथाङाथ' नै बे पार्टिखौ मोजां मोनग्रा माने आंनि भिउवार्सफोराथ' आंखौ गाज्रि मोनगोन ना बेयाव थांनायनि नोंथांमोनाथ' मिथिखायो माने माबायदि कन्डिसनाव दा सोलिगासिनो नोंथांमोना नुखादों आं रावखौबो नाम थांखिना बुङा ओमफ्राय जुदि आरो बाइचान्स आं जुदि बेयाव जइन जायालाफानो बेयाव फैबाय अब्ला बेनि सापर्टाराथ' आंखौ गाज्रि मोनगोन ना माने आंखौ दा नायबाय थाग्राफ्रानोथ' आंखौ गाज्रि मोनगोन ना जुदि बेखौ मोजां मोनोब्लाथाय बे मोनसे खोथा थायो आरो जुदि एसे फेस भेलु गोनांफोरा बेफोरबायदि माबायाव फैबाथाय पार्टियाव फैब्लाथाय जिखि जादोला नों लास्टाव आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर'फोरनि गेजेराव जिखि जाया जोंनि बर'आ सरकार दानांगौ जिखि जाया जोंनि बर'आ सरकार दानांगौ आरो दस्रा जातिखौ दाहोस्लायस्लाय जोंनि बर'नि गेजेरावनो बर'आ सरकार दानांगौ आरो आंथ' आसा खालामो आगोलनि बायदि जेरै दा UPPLजों BJPजों मोननैजों सरकार दानानै दंना दा आंनिबाथाय BPFजों आरो UPPLजों मोननैजों बोरैबा ग्रोब जानानै जुदि बोरैबा लागा जुदि मिलायनानै जुदि मोनसेल' हारसिंनो सरकार दायालासेनो मोननैजों ग्रोब मिलायनानै दाजानाय आगोलनि बायदि जेरै दाजादों बेबायदि दाजायोबाथ' आं जोबोर मोजां मोनबावगोन अब्लासो मानसिफोरा एसेब्लाबो माने मोननै सरकाराबो जुदि खेबसेनो ग्रोब जायोब्लाथाय माने गोबां मानसिफ्रानो एना एनिफ्राबो खम जागोन आरो ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो गोरोबलायनाय मिलायलायनाय खामानि मावनाय डेभेलप लाबोनो हानाय अब्लासो जोङो डेभेलपआव फैगोन अब्लासो जों मिलायलायनायाव फैगोन होननानै आं बेखौ सानो बे बारनि BTC इलेक्सनाव नोंथांमोना सोर पार्टिखौ देरहागोन सानो BPF ना UPPL नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनबाय होननानै आरो नोंथांमोना जुदि दाखालि बावैनि आंनि भिडिअखौ नायाखैबाथाय नायबानो जाबाय आं स्क्रिनाव होनानै होगोन लोगोसे चेनेलखौ दासिमहालागै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो खालामना लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना आंनि नुयो आरो स्क्रिनाव होनानै होदों बेखौ नायबानो जाबाय दाखालिनि भिडिअखौ सोर नायाखै स्क्रिनाव क्लिक खालाम